तो हाय गाइस माबोरै दङ आसा खालामो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ इउट्युबाव भिडिअआ जोबोद गोबाव जाबायमोन दे दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय इउट्युबाव भिडिअ होनायनि जाहोनानो जाबाय आंना मबाइलानो खावजाबाय सिखाव खालामना लांबाय आरोना रुमनिफ्राय मबाइलखौ आं माने दा न'आव गैया गुबुनावसो दङ चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो आंनि जायफा लोगोफोर दङ बिसोरा आंनि WhatsApp नाम्बाराव SMS खालामनो हागोन स्क्रिनाव होनो हागोन आं WhatsApp नाम्बारखौ अनलि SMS खालामबानो जाबाय थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा बारनाय जायो दिनै जोबोद गोबावनि उनाव बारनोसै स्टिंलिं दे गाइस जसनि थाखाय स्टिंलिं नांनो गोनां जायो बरिया अखाबो बारगोन नायबाय था बारनोथ' हायाखै ओरैबायदि लोर जादों मोदोमा गोबावथार जाबायना बारिया बहुद लोर जादों थेवबाबो बारबाय थागोन नायलांबाय था जोबोद खस्थ' जाबाय दे लोगोफोर दिनै भिडिअ बानायनाया मानो होनबा केमेरामेन गैया नालाय मबाइलखौ दिनैसो खालामनांदो एकदमबारे मा खालामनो आरो उपाय गैया केमेरामेनबो गैया लोगोबो गैया गोदान जायगा थ' लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन ना बारिया एकदम बारनो हायामोन दा आरोना मोदोमा गोलोर जायो एकदमबारे जोबोद बोलो होनानै बारनो गोनां जायो गोबावथार जाबायमोन ना खैदिन जाखो 25 जाबाय 25 डेज एकदमबारे टटेलि गारना दोनखादोंमोन बाराखैमोन एकदम हाया मोनबाय आरो दा थेवब्लाबो कन्टिनिउ खालामलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन रेगुलार भिडिअ होनो नाजागोन अननानै सापर्ट खालामबानो जाबाय चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो बेल आइकनखौ थुना ला मानोना आं गोदान भिडिअ बा नोंथांमोननिसिम थाबैनो सहैयो थ' बाय बाय